हेल' लोगोफोर गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलि स' गाइस नै दा अफर'डिं हेलमेट लानायदो एसे सर्ट राइड खालामना फैनि स' नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे थौफादो। जायगायाव मोनफैबाय ओरैनो आनप्लेन जायगामोन आरो नैयाव भिउ पइन्टनिनो जों हाग्रा बारि बारि फैबाय हाग्रा गेजेर गेजेर दा बरिया दैमा मोनसे मोनदों इयाव माने सान्दुं होदो बया ओमफ्राय गोलोमदो हेलमेट गाननायखाय खिन्थु बोथोरा इयाव एसे कुल आरोना वेदारा इयाव जों दा इन्जय लानि दसे नोंथांमोना नायनो हागोन भिउफोरखौ मा रखम हाय लोगोफोर अफर'डिं राइड खामि मा मोनफैखो दैया ओरैबायदि गुसु माय गड आं ड्रेसफोरखौ खेवनोसै दुगैनो होननानै फैखादोंमोन आनप्लेनिं जायगा इन्जय लानायनिसै नोंथांमोनाबो माबायदि मोनदों नायलांबाय थादो जास्ट ओरैनो अफर'डिं खालामनो लुबैनानै फैबाय माने रुमावबो थाबाय थाबा गरम मोनबाय थायो नैयाव फैना दा बार खोलो खोलो बारबाय थादों दैनि साउन्ड रिलेक्सिं प्लेस माय गड दाथ' आं बर'बो थांनो हायाखै थ' बेयावनो इन्जय लालायनोसै माय गड अके दा जोङो गाइस थांहोलांनोसै दहाय जोङो फैनायाव मार हाग्रा गेजेर गेजेर फैनांदों आरो लामायाबो गाज्रिमोन ओंखाय आङो सेटआपखौ लगायना लायाखै नोंथांमोननो माबेबा क्लिपावनो देखायखादो स' मजा नांदो दा नै डाउनजों स्टार्ट होलायनाखै जों दा एसे गोजौआव दंफैयो गाहायनि भिउखौ नुहुरो रियेलाव फैबा बांसिन मोजां नुगोन नोंथांमोना दानो केमेरायाव उथिजोबाखै बिराद गोजौ उथिना दंमोन नै स्टार्ट होआलासिनो दा 2 किल'मिटारसो फैबाय माने नै बे जायगायाव फैदोबाबो गरमखौनो पात्ता मोनाखै बारा गरम जाया बार खोलो खोलो बारबाय थायो लाइन साइन दंजोबो बरिया जायगाया नेटवार्कनिबो प्रब्लेम गैया बेखिनि जायगायाव आरो दा भिउआ नै दा माबादि जायगाया बिराद मोजां ना बांसिन मानसियानो माने इथिंजाय होनबा दारागाव सुकिखौ मिथियो आरोना इथिंजाय बारा मानसिफोरा फैया आरोना लाबाय एसेबां आंबोथ' हादाननि अरिजिनेल भिउआ नैयाव दं आरोना आंबोथ' दिनैसो फैबाय नङाबाथ' बांसिनानो दारागाव सुकि फैनानै थांनाय जायो बेखिनि जायगा आरो गामियाबो नायथावना आरो भिउआ मोजां आरो भिउआ पुरा नेचारेल आरो मा होनगोन रिलेक्स नै दासो स्टार्ट नांदों गारिखौ दैनिथ' प्रब्लेम जायाना आदा दैनि एसेबां प्रब्लेम जाया माने सानो आरोना दैनि प्रब्लेम जागोन माबागोन थेवब्लाबो एसेबां दैनि प्रब्लेम जाया माने एसे खस्थ' खालामनानै दै मोनो मोननाया दा नैबेबायदि दैयाव फैयो दैफ्रा फैयो जि दै मोनो आयरन गैयि दै मोनो आरोना अके